लाबोजोबदो आबै मा खालामदों? मोनाबाय फुवा मोनाबायनो फैसा नोंसिनाव आरो मेथाइया लाबोजोबबाय हनै बेटारि गारिजों दाबो 12थाल' मोनायाखै दासो 12था जादों ओंखाम जानाय सम जादों दासो बा गस्लाया आं लाबोनाय। मेथाइया हनै हनै फैलायबाय नै मेथाइ लाबोदों नोंनाव हनै मेथाइ मेथाइ। नुबाय। हो बोराय नुबाय ना आंखौ? जाला। गोथाव गोथाव जागौलै आबौ बोरायथारबाय आबौआ आं मालाबा गस्ला गोदान लाबोनो फैसा बुरजा मोनबा दे आबौ दे र' देनजार फानहरबाय नै आबैया। बहराव सोखांबाय। थांदों लाजिदों नै बाबुआ फै मबाइलाव मा नाम आजा आंना मबाइलाव मा नाम मबाइलाव मा नाम आंना? माबा आं आंनि नामा मा नाम? 12थालै मेरला टाइम दङ आबै नै माबा मा मा मैगं दं नों फुफैनाय बे मैगङा? गायनायानो लाय। बे मैगंखौ? गायाखै न'आवसो गायदों आदि गायदों दोनो। खुमब्राया नालाय बिसिना जा मोजां मैगं दं लाफा बासिनाथ' गैया दा बायदियाव। लाफा थाबाव नोंहा। मैगङा जेबो गैया थास'ना आबर बिलाइ आबर नामा? आबर। मुदुफुला नै आबैना जा गोलाव आबैनियासो मिथिखायो। आयौ दालाय न'आव गोलैसिनबा हनै आबै मेथाइया मेथाइ सेथाइ जाजोबदो मेथाइया मोननै लादोब्रा मेथाइखौ आबैनि बुगनिखौ होदो। बहर होखांनानैसो फैदों। बहर होखांबाय आंहा दासो बावाखै फुङाव थानायखायसो होनो मोनदों आं बहर नङाबाथ' जायामोन। है अखा हाबायथ'। थांबाय। ओहो बेहा बर होनाङा बिस्रा डिउटि दं। गैया आंहाबो देनो मोनाखै मैया बे बांगाल। नङा बे मेथाइ मोनसेखौ लादो बुगनिखौ लादो नोंस्रा। नोंस्रा बुगनिखौ लादोंसै। बिलाइ मोनसे हरबाय। बुगनिखौसो हरनांगौ। बिलाइ मोनसे हरबाय। मोननैखा बुगनिया औ मोननै ना। ना। नैलाय लांखाबाय मोननैबो नै मेथाइया आबौ। मानो? फैसाखौ 100 100 होदो होननानै। 100 100 रानना होदो। हासाबनो हासाबा नोंबाय। हास्लाबोलै थाब गारिया दिंगाय ओंखारदोब्रा गारिया। लादो लादो लादो। होदो। मा फैसा नांगौब्रा? फैफिनखागोन जोंहा नै बावला आरो मानिबा आरो हाबाबो दंना। मालाय हाबबो खाबाय। लांदो। जालिया जालिया। हाबबो खाबाय। मेथाइया मोनबाय आइया नै आंनाव बिस्कुट दंबावोमोन होद आं। लादो दा नानि लादो गाव दाबो नागिरो। औ फैफिनगोन। ओमफ्राय नै सोर आबौ बोर होदो आंखौ आबौ। अजाय। हा। अजाय। औ फैफिनगोन बावला मास आबै फैयाखै आबै एबारसो फैगोन बिहामजोआ खोनाबाय थांसै दे गारि फैनाया नै गारिखौ खोबनांबाय अखा हानाया सियाबाय फैनाया आब'नाव फैनाया आब'नाव दिनैसो लोगो मोनबाय ना? नैबे जायगाया आदा सानसुमा बारसुग्रासो। अबे? नैबे। अबे अबे मिथिखायो ना? अबे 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 जायगा? हनैबे। ओमफ्राय बे जुथाया नैबेनालाय सोरनिमोन? नोंनि। मा खालामग्रामोन? माबा बारला हैनायाव गानलांग्रामोन। बे जुथाया ना? ओमफ्राय बै गय बिफाङाव आं मा खालामोमोन? गय बिफाङाव बुद्धि होग्रा दंमोन। ओमफ्राय बै लेसु बिफाङाव? बे बिफाङावनो गाखोनानै उल्थानि होलाबायोमोन। ओमफ्राय नै बाहाय अन्थाइ बलदारा मा खालामोमोन? बुद्धि होयोमोन नों अन्थाइ बलदारजों गनजों खाजाबनानै ओरै। ओमफ्राय बे गया सोर गायनाय? बे गया नों गायनानै गालांनाय। आनारसालाय? आनारसा बो नों गायनानै गालांनाय फांसेल'मोन बेयो। एरबाय। एरजोब्बायना नै गयालाय सोर गायनाय? बेबो नों गायनाय। ओमफ्राय थाइजौआव सोर गाखोयोमोन थाइजौ बिफाङाव? थाइजौ बिफाङाव नों गाखोनानै दालाय थाइजौ खावलायनानै जायो नामा? Thank you thank you thank you.